बेथ' बिराद गोजोनथाव बाथ्रा जोङो बिटिसिनि रायजो राजाखौ जों साबायखर बावनांगोन जोङो 11टा समस्तियाव जों बिजाथि होदोंमोन बिपिएफ हिसाबै आरो मोनब्रै समस्तियाव बिजेपि हिसाबै केन्डिडेट होदोंमोन दिनै जोङो पर्बत जरानि बादै जोङो 10टा जोंहा बिधान सभायाव जोङो देरहासार जानायनि जों लामायाव फैबाय दा जों रायजो राजाखौ जों साबायखर बावदों एनडिए हिसाबैथ' जोङो गासै 14टा समस्तियाव देरहासार जानायनि फ्राय निश्चित जाबाय दा बिनि थाखाय रायजो राजाखौ आं साबायखर बावनो सानो आरो एनडिए बिजाथिफोरखौ बेसेबां माने अग्राधिकार होनानै जे देरहाहोबाय कारना मा इउपिपिएलआ मोनसेबो मोनासै बेनि जाहोना माने रायजो राजाफ्रा मिथिखाबाय जे सेन्ट्रेलावबो मदि सरकारा जिबायदि जोंनि भारतनि थाखाय जिखिनि मावलांदों आरो जोंहा आसामनि जिथु मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जिफोर जौगाथायनि खामानि मावदों आरो जोंनि बिटिसि ओनसोलावबो दिनै जों बिपिएफ राजखान्थि हान्जाबै रायजोनो जिखिनि मोनबा गेरेन्टिनि खोथा होदोंमोन जों मावफुंबाय इतिमध्ये दा बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा डेभेलपमेन्टनि सार्थआव बे ओनसोलाव सान्ति प्रतिष्ठानि सार्थआव दिनै एनडिएखौ दिनै मदद होदों आरो बिनि थाखायनो जोंनि केन्डिडेटआ दिनै देरहासार जानो हादों जायफोरा देरहादों बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो दा गासैबो जोंनि एनडिएनि केन्डिडेट बिथांमोनखौ कंग्रेसुलेसन बावदों आरो आसा खालामदों बिथांमोना रायजो राजानि थाखाय जौगाथायनि खामानि मावगोन बिटिसि ओनसोलनि थाखाय गोबां जौगाथाय जों खामानि मावनो हागोन जायफोरा देरहालांगोन सरकाराव थांनायनि उनावहाय बेसेबां मन्थ्रिफोर मोनजानो लुबैगोन नोंथांमोना जोंनिफ्रायथ' बियो जोंनिया दाखालि जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंखाबाय जे जोंनिया मन्थ्रि लानायनि थांखि नङा जोंहा बिटिसिखौ जौगाहोनांगौ बेसो गुबै थांखि आरो अब्लाबो जोंनिफ्राय डिमान्ड निस्सय थागोन साथाम हयथ' डिमान्ड होनो हागौ दा बेखौ उननि समावसो जों मिथिसिगोन आरो उदालगुरिनिफ्राय अन्तत साबेसे मन्थ्रि मोननायनि समाव उदालगुरिनिफ्राय जोङो सानैखौ आसा खालामदों दा बेखौ जोङो जोंनि हाइकमान्डआसो सिद्धान्त लासिगोन खिन्थु डिमान्डआ थागोन आरो जोंहा सानै मन्थ्रि मोननांगौ बिजाथिया थांनांगौ बेखौ बुंथ'नो हाला आरो बेखौ बुंथ'नो हाला जोंहा पार्टिनिफ्राय माबा मोनसे सेलेक्सन खालामनाय दङ नामा बिदि जाथ'वाखै जों सावरायगोनसो दिनै जोङो सरकारखौ दाग्रोनि बिनि उनाव सोरनो मा होनाय जायो जोङो आसाम सरकारजों सावरायनानै सिद्धान्तखौ लागोन थानाय समाव जिखिनि बिटिसि सरकार नोंथांमोननि गैयै समाव प्रेगनेन्ट समाव नोंथांमोना सरकारखौ माबायदि सलायबोखो दे बै समाव गोबां माने मोनसे धौ जोङो प्रदिपन सरकारजोंहाय नोंथांमोननि सरकार नायकियानो जाबायमोन मोनसे ब्लेकलिस्टआव थांबायमोन ब्लेकलिस्ट जानानै सिमां महरै मोगथां महरै जाना फैफिनजोब्बाय मा बुङो सार माबायदि फोथांनाय गासैबो बे एन्टार बिटिसि ओनसोलनि गासैबो सोद्रोमा बिपिएफ वार्कारफ्रा दा जोंथ' नैबे बिटिसि सुक्तिनि उनाव 2005 मायथाइयाव जेब्ला जोंहा बिटिसि बिसायख'थि जादोंमोन जोङो बिपिएफ सरकार हिसाबै जोङो बिटिसि सुक्तिनि जिफोर दफा जों मावफुंनो हादोंमोन जोङो बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो गोदानै 3 जिल्ला जों गायसननो हादोंमोन 10टा जों साब डिभिजन गायसननो हादोंमोन जोङो इउनिभारसिटि लाबोनो हादोंमोन CIT लाबोनो हादोंमोन मेडिकेल कलेज जों लाबोनो हादोंमोन आरो जों गोबां लामाफोर जों बानायनो हादोंमोन गोबां जों स्कुल कलेज जों गायसननो हादोंमोन आरो बेफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा बिपिएफखौ खेबथाम 15 बोसोर देरहासार खालामदोंमोन नाथाय थांनाय 2020 मायथाइनि जोंहा 27 जानुवारियाव जिथु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसे परिबर्तननि मोनसे ढौ फैनानै दिनै प्रमद बर' बिथांखौ मोनसे खाबु होदोंमोन नाथाय बिथाङा बे खाबुखौ लानो हायाखिसै आरो जायनि थाखाय थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना गाज्रि जेननांगौ जादोंमोन आरो दा बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु बिथांमोननि जिथु बिटिआर जिथु गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोर दङ बे दफाफोर सुफुंनायावहाय बिपिएफनिफ्राय माबायदि राहा लादों जोंथ' बेखौ इतिमध्ये जों हाग्रामा महिलारि सारा आसाम सरकार भारत सरकारजों सावरायबाय थादों गिबि खेबावनो जोंहा जायफोर एनडिएफबि बिथांमोना दाबो जिउ जोबजासे आरो फासिनि अर्डार जानानै जेल जानांदों आरो दिनै फाउन्डार एनडिएफबिनि आफादगिरि आदा रन्जन दैमारिखौ बख'नायनि जि जाबतिय जि बेबस्था आइननि जि बेबस्था बेखौ दिनै हाग्रामा महिलारि सारा इतिमध्ये मावबाय थादों आरो बिनि उनावबो जोंहा दिनै गामि सोसननायनि जिथु दफा दंमोन बेखौबो दाफुंनायनि जोङो सरकारजों सावरायबाय थादों आरो निस्सय उननि समाव बेखौ जों मावफुंनो हागोन आरो बाखि दफाफोरखौ जों मावलांगोन आरो सरकारजों थानानै फैबाय थानाय समाव माबायदि फुलफिलमेन्ट खालामनो सानो सार नोंथांमोना फैबाय थानाय समाव जोंथ' बेखौ जों रायजोफोरनो जिफोर दाखालि जों बिसायख'थिनि सिगां जिफोर जों खोथा होदोंमोन मोनबा गेरेन्टिनि जि खोथा होनाय रादाय होनाय जों इतिमध्ये नैबे
25-26 फाइनान्सियेल इयारनिखौ जों इटिमयधे मावलांबाय आरो जों बेखौ कन्टिनिउ मावबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो सेन्ट्रेलनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय गोबां जोङो पुँजि लाबोनानै थाखा फैसा लाबोनानै जों बिटिसि ओनसोलखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगाहोनायनि जोङो निस्सय हाबाफारि जों लागोन मावगोन इलेक्सना जोबाखै होननानै बुंनो हागोन मानोना बाइ इलेक्सन जानो थागासिनो बे समाव माबायदि बेखौथ' जोङो हाइकामान्डआसो सिद्धान्त लासिगोन ओरैनो जायफोरा थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहासार जाबाय दिनै जोंहा माजबाटनिफ्राय सरन बर' बिथाङा देरहादोंमोन जोंहा नैबे भैरबकुन्द समस्तिनिफ्राय डिपुटि चिफ रिहन दैमारि सारा देरहासार जादोंमोन दा बिदिनो जोंहा रबिराम नार्जारिबो दङ दा बिदिनो खैथामान समस्तियाव बाइ इलेक्सन निस्सय जागोन जों आसा फारिनाय दं आरो सार बेजों लोगोसे मोनसे भाइरेल खोथा फैबाय थादों जे फैबाय थानाय समाव दिनै नोंथांखौ माखासे रायजोफ्रा बुंदों बा नागिरदों सार बे फैबाय थानाय समाव मावसारनायनि बेलायावहाय बाइ इलेक्सन जुदि जायोब्ला दा बाइ इलेक्सनाव रायजो राजाफ्रा जुदि अनसायोब्ला जुदि जोंनि दोलोआ आंखौ बिजेपि हिसाबै जुदि थिसनोब्ला आं साबायखर बावगोन जिहेतु आं बिपिएफ राजखान्थि हान्जानि जानानै आं 2021 सननिफ्रायनो हान्जाखौ दैदेनबोदों आरो गोबां रायजो राजानि अनसायनाय मोनबोदों आरो जायनि थाखाय जोङो बिटिसि इलेक्सन आरो जोंहा बिधान सभानि इलेक्सनाव जों देरहासार जानो जों हादों आरो थेंक इउ